क'क्राझार बड'ल मुलुगसोलोंसालियाव टीचर्स कनक्लेव ऑन NEP 2020 हाबाफारि खुंफुंदों। बड'ल मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म नब्लाङाव बड'ल मुलुगसोलोंसालि आरो BTCनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों फोरोंगिरिफोरखौ लानानै गोदान सोलोंथाइ बिथिङाव सामार्ट मडिउलनि सायाव मावबादा हाबाफारि लादों। हाबाफारियाव बड'ल मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर बाबुलाल आहूजा, बड'ल मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर प्रहलाद बसुमतारी, बङाइगाव मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर तारानी डेका, BTCनि एडिशनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि SCS रन्जित कुमार वारी, BPF मिरु लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर', मिरु बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमानि फोरोंगिरि बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। Good afternoon, everyone. बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नैबे नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव दिनैनिफ्राय जागायनाय जे वर्कशप जेराव जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो मुलुगसोलोंसालिनि आन्दाराव थानाय जेसेबां एकाडेमिक इन्स्टिटिउसन स्पेसियेलि कलेजेस दङ बिथांमोननि बे कलेजफोरनि मानगोनां प्रिन्सिपाल लोगोसे फोरोंगिरिफोरखौ लानानै बेहाय जोङो सानथामनि मोनसे कनक्लेभ बेहाय BTCनि दैदेननायाव आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि हेफाजाबाव बेहाय फालिनाय जादों। आरो जोंनि जे अबजेक्टिभ बे मेइन अबजेक्टिभा जाबाय जे बे जे NEPनि जे एडुकेसन सिस्टेम बे NEPनि एडुकेसन सिस्टेमा जों बयबो मिथियो बे सामार्टजोंसो सोलिगासिनो। सामार्ट जाबाय मोनसे मिन्स मोनसे मिडियाम जायनि गेजेरजों बे NEPआ सोलिगासिनो। बेखायनो NEPआ जिहेतु सामार्टखौ लाफादों आरो सामार्टआ जिहेतु मोनसे डिजिटेल प्लेटफर्म बे डिजिटेल प्लेटफर्मनि सायाव एवेयारनेस लाबोनायनि जे थांखि बेखौ जोङो गिबिनिफ्रायनो खालामदों। नाथाय समजों लोगोसे जेलानाखि जोङो आवगायलांदों बा आवगायनानै थांदों बेहाय अनेक आपस एन्ड डाउन्स बेजों लोब्बा लाखिनाय मानसिफोरा बेखौ मोनो आरो बिनि सायाव जोंहा सावरायनांगौबो दङ। मानो होनबा जोङो गियाननि सायाव जिहेतु खामानि मावो आरो गियान माने मा कर्म माने मा जों बेखौ बयबो मिथियो जे गियाननि सोमोन्दै अनेक डेफिनेसन होनगोन। नाथाय मोनसे बेसिक केरेक्टारिस्टिक्सआ जाबाय मा जे नभेल्टि माने गोदान सोमजिनाय मोनसे चेन्ज फैनाय। गतिके थांनाय बोसोरथामाव जोङो सामार्टखौ बुजिनो नाजानानै सामार्टजों जोङो लोब्बा लाखिनानै जों मा मोनखो आरो मा उसुबिदा मोन्दों मा बेहाय पजिटिभ रेसपन्स जों मोन्दों बिनि सायाव सावरायनो थाखाय जोङो नैबे प्रग्रामखौ खुंदों। आरो जोंनि BTCनि मानगोनां चिफ सार मुस्रि हाग्रामा महिलारि सारा नैबे सामार्टनि सायाव जे जोंहा मोनसे आत्मबिश्लेषणनि जे मोनसे प्रयजन दङ बे खोथाखौ बिथाङा बुजिनानै बे खोथाखौ जे बे खामानिनि जे मोनसे गुरुत्व दङ बेखौ बुजिनानै बिथाङा BTCनि एडुकेसन डिपार्टमेन्टखौ मोनसे निर्देश होदों जे बे सामार्ट पर्टेलनि थाखायनो अनेक बेले बेजेफोरा जायो आरो बे पर्टेलनि सोमोन्दै सोलोंनो लागा जेसेबां दङ बेखौ फार्स्ट जों क्लियार खालामग्रोनांगोन। नङाबा जोंहा अनेक बेले बेजे जानायनिबो चान्स थानो हागौ। मानो होनबा नैबे जुलाइ मासाव बे NEPनि आन्दाराव बे सामार्टनि पर्टेलनि दैदेननायजोंनो मोनसे बेटच ओंखारगोन फार्स्ट। गतिके बे बेटचनि गथ'फोरखौ जाहाथे जोङो आरो हायार इडुकेसननि थाखाय मोजाङै थिनहरनो हायो आरो उन जे बेटच फैगासिनो दङ बिसोरनिबो थाखाय जाहाथे जोङो मोजां एडुकेसन सिस्टेम मोनसे जों बानायनो हायो, मोजां मोनसे बे एडुकेसन एनभायरनमेन्ट बानायनो हायो। बिनि थाखायनो जोङो जोंनि मानगोनां फोरोंगिरिफोरखौ जोङो फार्स्ट अफ अल फिन बिसोरखौ बे सोलोंनाय जिनिसखौनो जोङो मडार्न वेजों आरो मारै जोङो साबसिन हामसिन खालामलांनो हायो बिनि सायाव सावरायनो थाखायनो नैबेहाय बिथांमोनखौ लानानै नैबे वर्कशपखौ खुंनाय जादों। आरो जोंनि बे वर्कशपआव आसाम गभर्नमेन्टनि जाय सुबुङा नैबे सामार्टखौ नायो बिथांखौबो जों बेहाय एज ए रिसर्स पार्सन लिंदों। बिथांनि बिबुंथिजों जोंनि बेहाय बाहागो लानाय गासै टिचार कमिउनिटिया प्लास जायफोर बेहाय प्रेजेन्ट दङ स्कलारफोरबो दङ आरो जायफोरा एग्जाम गैथ'वा
जोंनि स्टुडेन्ट बिसोरबो बेहाय बाहागो लादों बिसोरबो एजुकेटेड जागोन होननानै आं सानो लोगोसे जोङो लेंदों तेजपुर इउनिभार्सिटि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन्स डक्टर बिरेन दास सारखौ बिथाङाबो फैगोन बेहाय आरो बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्डाराव जेसेबां कलेज दङ बिथांमोनाबो मिथियो जे सामारनि थ्रु जेब्लानाखि खामानि मावनांगौ जायो अनेक समाव जोंनि एग्जाम ब्रान्चजों बिथांमोना लोब्बा लाखिनांगौ जायो दा बेखायनो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कन्ट्रलार बिथां डक्टर बिरफुं नार्जारि बिथांखौबो जोङो बेहाय मोनसे सेसन लाखिनो थिनदों जाहाथे कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरनि बा टिचार्सफोरनि जि उसुबिदा मा प्रब्लेम मा इस्युस जादों बेफोरखौ बिथाङा बेहाय क्लियार खालामनो हायो लोगोसे आरो सासे दङ जोंनि रिसर्स पार्सन डक्टर सन्जय सर्गियारि बिथाङाबो एग्जामनि सिंनि मडुलफोरखौ नायो अबे मडुलखौ अबे टाइमाव बाहायनांगौ बिथाङा बेनि सोमोन्दै खामानि मावो बेहाय आरो बिथांखौबो जों बे एंगेज खालामदों बिथाङाबो लास्ट खालि माने डे 3आव बिथाङाबो बेहाय बिबुंथि लाखिगोन आरो आं सानो जे नैबे जे 3 days मोनसे जे जोङो वर्कशप बेहाय लादों जों जे बड'लेण्ड टिचार्स कनक्लेभ जोङो लादों बे मोनसे हिस्टरिक मोनसे खामानि मानो होनबा बेफोरबायदिहै खुनु हाबाफारि जोंनि बिटिसिआव जायाखैमोन जेरावनोखि गासै कलेजनि टिचारफोरा बेहाय बयबो बयखौ सिनायलायगोन बयबो बयखौ मिथिलायगोन सोर माबायदि प्रेक्टिस खालामगासिनो गावबागाव कलेजाव बेफोरबायदि खोथाखौ बेहाय सावरायनाय जागोन बिथांमोना मिथिलायगोन बेहाय बिटिसि सरकारा बिथांमोनखौ 3 days जिहेतु प्रग्राम बेहाय थानो थाखायबो बेबस्था खालामनो जानाय लोंनायबो सुन्दर बेबस्था खालामना होदों गतिके आङो बेफोरबायदि मोनसे सुबिदा होनायखौ आङो मानगोनां बिटिसिनि चिफ सारखौ आङो साबायखर होयो लोगोसे एडुकेशन डिपार्टमेन्टनि जोंनि एडिशनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि श्रीजुत प्रान्जल कुमार वारि सार जोंनि एडुकेशन डाइरेक्टर जगदीश ब्रह्म सार बिथांमोनखौ आं साबायखर होयो मानो होनबा बिथांमोना जिखिनि अफिसियेल खामानि बेफोरखौ बिथांमोनानो इनिशिएटिभ लानानै खामानिखौ मावदों जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि हिसाबै जोङो जोंनि नैबे जे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम दं जों बेखौ हगारदों लोगोसे बे सिंनि जोंनि जे एसे इस्युस बे माबाजों सामार पर्टेलजों लोब्बा थानाय जे इस्युस बेखौ सल्भ खालामनो थाखाय जे रिसर्स पार्सन नांगौ बे रिसर्स पार्सनखौ जोङो देखायनानै होदों आरो बुंनो थाङोबा गासैबो दायित्वखौनो बिटिसिआनो लादों जों जास्ट एसे इनिशिएटल' जों खालामदों बेहाय आरो बेफोरबायदि जे प्रग्राम बे प्रग्रामा आं सानो जे जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिखौबो जों लोगोसे जोंनि टिचार कमिउनिटिखौबो गोदान गियान होगोन गावखौ एसे आरोबाव सांग्रां खालामनो हागोन एसे कनफिडेन्ट लेभेलाव लाबोनो हागोन आरो जे सर्सा टेक्न'लजि होननाय बुस्थुआ बिदिनो नोंथांमोना मिथियो सोरबा कम्पिउटार गोरोंबाबो जुदि बे कम्पिउटारखौ जुदि बिथाङा जुदि एसे गोबाव सम जुदि बाहायाबालासिनो थायोबा बावलाङो गतिके सामर्थाबो मोनसे जिहेतु सिस्टेम कम्पिउटार डिजिटेल सिस्टेम बेखौ जाहाथे बिथांमोना दांबाय थायो बेजों जाहाथे लोब्बा लाखिबाय थायो बेखौ जाहाथे बिथांमोना अपारेट खालामबाय थायो बेफोरबायदि मोनसे थुलुंगा होनायनि थाखायनो नैबे 3 days वर्कशपखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फाथिनाय जादों फेक PhD होनायनि बाथ्रा दा गोसारबाय थादों बेयाव नोंथाङा जिहेतु एस ए रेजिस्टार हिसाबै मा बुङो बे बुस्थुखौ जायफोरा फेक PhD होननानै बुंदों बिथांमोना फैनानै खनसे देखायनांगौ जुदि हायोबा जे दिस डिग्रिज वेर फेक एक्सुवेलि बेफोर फेक नङा जोंनिफ्राय खुनु फेक डिग्रि होआखै जोंनिफ्राय प्रसेस मानिनानैसो खालामनाय जादों आरो जायफोरा बिदि माने एसामिसाव मोनसे खोथा दं टिल टुके ताल करा होननानै माने फिसा बे माबाखौनो मोनसे मा होनो सबायखौनो माने थालो बायदि खालामदों माने बे जों जिखौ होनो थाल माने बुबा जेखौ माने माबा साउन्ड जायो मोनसे बुस्थु दं बे माबायाव एसामिस माबायाव खावां होनो औ बेखौ बाहायो बिदि खालामनाय जादों एक्सुवेलि बे जाबाय मोनसे बुंनो थांबा रुटिन प्रसेस जों मा खालामदों खालामाखै इउजिसिआ बेखौ मनिटर खालामबाय थायो बेफोरबायदियाव जोंनिफ्राय मोनसे फिन थांदों आरो बे फिनखौ बिसोर सेटिसफाइड जायाखै सेटिसफाइड जानायनाव जोङो सोंहरदों ओमफ्राय जोङो आरो बिनि सिंनि डिटेल्सखौ जेखौ बिहरो जों दा बेखौ बिसोरनो हरदों दा भिसि सारा दहाय फोरमायनाय बायदिबा जोंना गासिबो फिन होनाया अलमस्ट थिगैनो दङ
अनलि कनफिउजना जादों रेगुलेसन लानानै कयेकजनखौ 2009नि रेगुलेसनजों नायदों व्हेरेज बिथांमोना माने बे रेगुलेसनजों माबा गैया बेनि आन्दाराव बिथांमोना काभारेज जाया रेगुलेसना मेरला दङ 2009 दं 16 दं 2022 दं गतिके जिखुनु स्कलारखौनो अबेबा मोनसेजों जाज खालामनो हाया बे समजों खारो जे समाव जे रेगुलेसना जायजों खाथियो बेजोंसो एक्सुवेलि नायनांगौ थ' बे खोथाखौ जोंनि अनारेबल भिसि सारा दिल्लीयाव थांनानै रायलायनायनि गेजेरजों क्लियार खालामनो फैबाय आरो आं सानो जे नैबे जे मोनसे बदनाम बे बदनामा बेजोंनो सुस्रां जासिगोन आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फारै जायफोरा ईर्षा गोनां मानसि बिथांमोनाबो सिरि थासिगोन आरो जों अलरेडि मोनसे इनकुवारि माने फेक्ट फाइन्डिं कमिटि जों बानायदों जे मारै बे बुस्थुआ बिदि जादों गतिके आं सानो जे दा बिनि सोमोन्दै बारा होननायाबो थिग नङा मानो होनबा अलरेडि इनकुवारि मोनसे स्टार्ट खालामबाय स' नोंथांमोना उनाव मिथिगोन मा जायो बेनो आरोखि नोंथाङा बुंनो सानो नामा जे आन्दोआव गुबुन डिक्टेटर दं ना गुबुन मानसिनि बे गुबुन मानसिजोंनो खालामनाय जागोन आरो हयथ'बा जिहेथु इनकुवारियाव बुस्थुआ ओंखाराखै जोंनि सिंनि मानसिबो सोरबा इनभल्भ थानो हागौ मानो होनबा जे इउजिसिनि जे लेटार हरनाय बे लेटारनि कपिया बाहेरायाव थांनाय माने बे जोंनि मानसिनि सोरमानाव फैनायासो बाहेरायाव थांखागोन बाहेरा मानसिखौथ' बिदि लेटारखौ इउजिसिया होआ स' अबेबा नङा अबेबा मोनसे पार्टआव हयथ' जोंनि सोरबा मानसिनि इनभल्भमेन्ट थानोबो हागौ बेखौ इनकुवारि खालामनायनि उनाव मिथिगोन दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्ट आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामै टीचार्स कनक्लेव अन NEP 2020 बे टपिकनि नामै सानथाम वार्कशप बा ट्रेनिं प्रग्राम लानाय जादों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेजफोर दं बे कलेजफोरनिफ्राय माखासे प्रफेसार्स मिनिमाम साबाखरि लेंहरनानै बे वार्कशपखौ ट्रेनिं प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे ट्रेनिं प्रग्रामा सामार्ट पर्टेलनि सायाव जों मिथिगौ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माजे माजे एग्जामिनेसन बा सिलेबास बायदिसिनाखौ लानानै जोंनि एफिलिएटेड कलेजनि स्टुडेन्टफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो मालाबा टाइम मथे रिजाल्ट डिक्लेयार जायै मालाबा सिलेबासनि क्लियारिटि गैयै आरो दाख्लै बावैसो बिदिनो PhDनि सायावबो मोनसे गाज्रि बदनाम बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मिडियायाव बदनाम जानायखौ नुदों दा बेफोरबायदि समयसाखौ लानानै जों जेला BSU आरो इउथ BPFआ BTCनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव समयसाफोरखौ जनायो बे मारैबा समाधान खालामनो हागोन बेनि जेला लामाखौ जों सारजों रायलायो होमब्ला सारा नैबे जेनाखि सानथाम सामार्ट पर्टेलनि सायाव वार्कशप लानाय बेखौ लानो थाखाय बिराद सिरियासलि सारा इन्सट्राक्सन होयो एडुकेसन डिपार्टमेन्ट आरो मानाव गिदिर एडुकेसन EMआबो बे खेथ्रआव गोबां सिरियासलि गुरुत्व लानानै दिनैनि नैबे प्रग्रामखौ जाफुंहोनायाव गोबां हेल्प होयो आरो दा जों मिथिगौ आगोलाव चइस बेस्ड क्रेडिट सिस्टेमजों CBSE माबाजों सोलियोमोन जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मार्कशीट बा एफिलिएटेड कलेजनि मार्कशीट रिजाल्ट शीटफ्रा दा NEP फैनाय लोगो लोगो सिस्टेमा आलादा जाबाय दा समस्याया मा जादों जोंना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एफिलिएटेड कलेजफोरा UGनि प्रग्रामाव आन्डार ग्रेजुएट कर्सआव जन वाइज माखासे जन जेनेबा उदालगुरि साइड ओरै क'क्राझार साइड बिदि माखासे जन बानायना होनानै एग्जामनि एन्सार शीटफोरखौ नायनाय जायो दा सम मथे मार्कशीटफोरखौ बा इन्टारनेल मार्क्सखौ हरैनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एग्जाम ब्रान्चआ टाइम मथे आपल'ड खालामनो हायैनि थाखाय गोबां स्टुडेन्टफोरना बेक फेल बिदि बायदिसिना समस्यायाव जाबाय थायो दा बे समस्याखौ समाधान खालामनो थाखायनो नैबे सामार्ट पर्टेलनि सायाव जोंनि एफिलिएटेड कलेजनि टिचार्सफोरखौ ट्रेनिं होनो मारै आपल'ड खालामनांगौ मारै सिलेबास बानायनांगौ मारै कुइसन बानायनांगौ टाइम मथे होनांगौ मारै रिजाल्ट बा इन्टारनेल मार्क्सखौ बेफोरखौ फोरोंनो थाखाय नैबे सानथाम हाबाफारिखौ टिचार्स कनक्लेव अन NEP 2020 बेखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि नैबे अडिट'रियाम हलाव BT सरकारनि हेफाजाबाव आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि मोननैजों जयै बे जिनिसखौ बे प्रग्रामखौ बानायनाय जादों आरो जों आसा खालामो बेजों
जोंनि जानाखि दा समयसा दं पिजिआवनो मास्टार डिग्री लेभेलावनो होन बा इउजि आन्डार ग्रेजुवेट डिग्री लेभेलावहाय बे समयसाफ्रा फैबाय थानाय समाव समाधान जानायाव गोबां हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामो नैबे प्रग्रामा जथेस्थ' हेफाजाब खालामगोन आरो जाखिनि दाख्लैसिमाव CBSE सिस्टेमाव माखासे बेक एरिया थालांबाय बेफोरखौबो जाहाथे इउनिभार्सिटि अथ'रिटिया थाबैनो समयसाखौ फोजोबनो थाखाय बेबस्था लायो जों बेखौबो खावलायबाय थाबाय आरो गोजोन्थों। बावैसो सिगां जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जे फेक PhD लानायनि नोंथाङा जिहेतु फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि बेनि सायाव स्पेसियेलि मा बुंनो सानो? बियो एकदम नंखाय प्रपागेन्डा फल्स प्रपागेन्डा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बदनाम खालामनो बेनि एकाडेमिक प्रडाक्ट्सफोरखौ दिनै बदनाम खालामनो बा इन्स्टिटिउसनखौ बदनाम खालामनो थाखाय मोनसे दुष्ट चक्रआ इउनिभार्सिटिखौ गाहायाव लांनो थाखाय बे प्रपागेन्डाखौ बदनामखौ खालामदों मिडियायावहाय उइदाउट एनि फेक्टस एभिडेन्स बे जिनिसखौ खालामदों बे दानिल' खोथा नङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गोदोनिफ्रायनो सम लायै सम बदनाम खालामनो थाखाय माखासे चक्रआ बेबायदि खामानिखौ मावबाय थायो आरो एबारबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जानाखि PhD डिग्रीखौ लानानै मोनसे भुवा नंखाय फोसावबाय मिडियायाव बे कमप्लिटलि बेसलेस नंखाय बाव खुनु जुक्ति गैया एभिडेन्स गैया जों मिथिगौ स्वयं आंबो सासे बे इउनिभार्सिटियावनो रिसार्च स्कलार हिसाबै खामानि मावगासिनो दङ दासिमबो माने PhDआ एथ' सहसै एडमिसन मोना बेनि थाखाय नोङो बिराद प्रसेस दङ एन्ट्रेन्स जायो रिटेन टेस्ट रिटेनाव पास जाबासो नों कम्पिउटार टेस्ट भाइभा टेस्ट जायो बेनिफ्राय कर्स वार्क थायो कर्स वार्कआव 6 मान्थ्स मोनसे माबा थायो मोनबा पेपारनि बे एग्जामखौ पास जाबासो नोङो फर्मेलि सासे PhD स्टुडेन्ट हिसाबै रेजिस्ट्रेसन जायो बेनिफ्राय नोङो गेजेर गेजेर प्रग्रेस रिपर्ट होनांगौ नोंनि सिनopसिस टपिकनि सायाव एक्सपार्टफोर थायो DRC मेम्बार थायो DEC मेम्बार्स थायो बेफोराव पास जालांसो एभ्रि इयार प्रग्रेस रिपर्ट होनानै क्वार्टारलि प्रग्रेस रिपर्ट होनांगौ बेनि उनाव नोंनि थिसिसखौहाय माबा साबमिसन होनाय जायो आरो फाइनाल साबमिसन जाबा बेखौ एक्सपार्टनो बायरायाव इभुलेसन मोननै इउनिभार्सिटियाव फाथायनाय जायो आरो बिसोरो मोजां रिकमेन्डेसन होना हरबासो इउनिभार्सिटिया बायबा खुंनानै PhD डिग्रीखौ डिक्लेयार खालामनो हायो दा गासिबो जिनिसानो प्रसेसजों थांजोबनाय दा मा खालामदों जोंनि इउनिभार्सिटिनिफ्राय गोबां PhD रिसार्च स्कलार ओंखारनानै दिनै गोबां कलेजफ्राव बा इउनिभार्सिटिफ्राव जेला साख्रिनि पस्ट ओंखारो बेफोराव जोंनि मानसिफ्रा कम्पिटिसन खालामनो हानाय मोनसे लेभेलसिम फैबाय बै लेभेलखौनो जोंनि हिउमेन रिसर्सखौ इउनिभार्सिटिखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे चक्रआ बेबायदि नंखाय निउस फोसावनाय प्रपागेन्डा बे जिनिसखौ सम लायै सम खालामबोबाय थादों एबार जों एसे सिरियासलि लादों दा इउनिभार्सिटि अथ'रिटियाबो बेखौ सिरियासलि लादों मोनसे फेक्ट फाइन्डिं कमिटि खालामनाय इनकुवारि खालामनानै सोर जड़ित दं इउनिभार्सिटि इनसाइड दा इउनिभार्सिटि सोरबा फेकाल्टि मेम्बार्सजों जड़ित दं नामा सोरबा व्यक्तिया जड़ित दं नामा बेखौ फाइन्ड आउट खालामनो थाखाय फेक्ट फाइन्डिं मोनसे कमिटि दाबाय आरो मोनसे बिहित बेबस्था स्ट्रं एक्सन लानाय जासिगोन बेनि सायाव जाहाथे जोंनि इउनिभार्सिटिनि जानाखि इन्टिग्रिटि मर्यादा मान सन्मान स्टेटास बे गाहायाव थाङा बेनि थाखाय जोङो बेखौ एक्सन लागोनखौ दिनै मिथिनो मोन्दों एकदम दुर्भाग्यजनक इउनिभार्सिटिखौ बिदि सम लायै सम जे बदनाम खालामबाय थानो नागिरो बड'लेण्ड ओनसोलनि जिहेतु मोनसे बेल' हिउमेन रिसर्स दानायनि अनुस्थान बेखौ बदनाम खालामनो नागिरनाया बिराद दुर्भाग्यजनक दुखुनांथाव आरो लाजिनांथाव घटना आरो बियो जों बेखौ निन्दा खालामो जे चक्रआनो खालामा मानो जोंनि BSUनि तरफनिफ्राय जों बेबायदि खामानिखौ निन्दा खालामो आरो फैबाय थानाय समाव जोङो बे दुष्ट चक्रखौ फाइन्ड आउट खालामनायाव जोंनिफ्राय बेसेबां हेल्प खालामनांगौ अथ'रिटिनो जों बेखौ हेल्प खालामगोन।